खुलुमबाय आं दुगा दैमारि बेलासिनि गोजोन हामलायथि नोंथांमोननिसिम बावहरनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो जायफोर बिथांमोना चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो आरो खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अल अपसनाव सायख'नानै लायो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसना नोंथांमोननिसिम सहैग्रोयो। जायफोर बिथांमोना आंनि चेनेलखौ सिगाङावनो साबस्क्राइब खालामबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरो। लोगोसे नोंथांमोना थांनाय बोसोराव मावफुंनो हायै हाबाफोरखौ बे बोसोराव मावफुंनो हायो आरो नोंथांमोननि देहा सावस्रिया अरायबो मोजाङै मोजां थायो बेखौनो आं गसाइनिसिम आरज गाबो। गिबियावनो आं नोंथांमोननि सिगाङाव खन्थाइखौ फरायथिना होनायनि सिगां खन्थाइनि सानस्रिखौ नोंथांमोननो एसे बुंफोरथिना होग्रोगोन। खन्थाइनि सानस्रिया जाबाय दानि जोंनि हारिनि सुबुंफोरा गावखौल' बांद्राय सानो, हारिनि फारसे एसेल' सानो। लोगोसे बर'फोरा गाव गावनि माखासे आखुफोरखौ नागारनो हायैयाव बर'फोरनि गेजेराव गोबां दैदेनगिरि दङब्लाबो बिथांमोना हारिनि थामोन्थाखौ जेरैबायदि जाफुंहोनांगौमोन बेबायदि जाफुंहोनो हायाखै। बेखौ लानानैनो आं बे खन्थाइखौ सुजुनाय जादों। आंनि बे खन्थाइ सुजुनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै आं मिजिंथियो। लोगोसे बे खन्थाइखौ सुजुनायाव आं हेफाजाब लानो गोनां जादों। हेफाजाब लानाय बिजाब खौगान्थाइनि सल' बिजाबनि जोहोलाव दैमालु सुंद' सल' फरायनानै दानिया नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंलांदो। खन्थाइनि टाइटेला आइनि मोदै। आयै सोर हुखुम हरबावनो मेगननि मोदै, सानथ्र' हायै अनजिमानि गलायाव थरनैसो अन्थाइ खनखांजादों। आयै साफ्रोम बर' फिसाफोरा राजखान्थियाव आगान सुरदों, बरफआव थाबायनाय गावनि आगान उनफिनाखै। आयै बर' फिसाफोरा फोलानो लाबाय बाङालि माथा, मारवालि थाखा, गादि सोलाय सोलाय। आयै बर' फिसाफोरा मेगन गिदिर आखु नागारनो हायैयाव जोहोलाव दैमालुआ साव जाबाय आफा महादेबनि। आयै बुजिनो रोङै बर' फिसाफोरा गावजों गाव दान्थे बिदान्थे बिसायख'थियाव थि खालाम हायाखै हारिनि मोजां दैदेनगिरि। आयै बर' फिसाफोरा डिमापुर नोगोराव राजथावनि खोमानांदों गाव गावनि जोहोलावनि गुन आखल आखु बुजि रोङैयाव। आयै बर' फिसाफोरा पापि जोहोलाव दैमालुखौ खोमायाव सेहा गुदुं होनानै अना खाना सिथारदोंमोन गोरा गाहायनि संख्रि जाग्रा सुबुङा। आयै जोहोलाव दैमालुआ साव होलांदोंमोन हिंसाखुरिया बर' फिसाफोरखौ। बर' हारियाव माब्लाबाबो जोहोलाव गेदेर दा उजिथों, हाजो खर'आव खारखो खारखो थैनांथों। आयै माबोरै हुखुम हरबावनो मेगननि मोदै, थारैनो बर' हारिया साव जानांबाय जोहोलाव दैमालुनि। एसेनोसै। माबोरै मोनदों खन्थाइखौ दानिया नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक हो आरो जायफोर बिथांमोना बेफोरबादि भिडिअ नायनो मोजां मोनो बिथांमोननिसिम बे भिडिअखौ बाहागो खालामहरबानो जाबाय। आरो सोरबा बिथांमोना खन्थाइ सुंद' सल' बायदि रायथाइ लिरो बिथांमोना जुदि आंनो भिडिअ बानायनो हरनो गोसो दङब्ला आंनि स्क्रिनाव वाट्सएप नाम्बार आरो इमेल एड्रेस होगोन, नोंथांमोना बेयाव आंनो दैथायहरबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय। गोदान भिडिअआव फिन लोगो मोनबावगोन।